इएम रनजित बसुमतारीनि बाखनायथाव खामानि गावनि बियाबजों भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय बुहुर दैया साहा फारसे थानाय 1 नं 2 नं 3 नं खुसुं दैसा 1 नं लालाय दैसा 1 नं 2 नं 3 नं 4 नं साम' दैसा गामिफोराव बावैसो सान सिगां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव बे गामिफोरजों लोमसावना आबाद न' बां खहा खालामनायजों लोगोसे बे दैया गामिफोरजों दै बोहैबोनो लामा लानायखौ होबथानानै गावनि गुबै लामाजों बोहैलांफिनहोनो थाखाय जेसीबी जावथेनाय हेफाजाब हरदों, जायखौ बे गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय आरो साबायखर हरदों। लोगोसे बे दैनिफ्राय अरायनि थाखाय राहा मोननोबो सरकारनिसिम खावलायहरदों। ओरैहाय 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारियाबो बे दैखौ होबथानो हेफाजाब हरनायखौ इएम रनजित बसुमतारीसिम गोजोननाय फोरमायहरदों। लोगोसे बे दैखौ होबथानो अरायथा राहा लानो सरकारनिसिम खावलायहरो। लोगोसे 14 नं चिरांदुवार बियाबनि लावख्रिगुरि, बरिजाहार आरो रुनिखाथाफोराव दैजों हा हु बारि बागान खुरखानायखौ सरकारनि अनसुंथाइजों मावब्लासो अराय राहा जागोन होननाबो फोरमायबावो खौरां बिजोंनि गेजेरजों। 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव जोंहा नैबे लावख्रिगुरिनि साहा 1 नं खुसुं दैसा, 2 नं खुसुं दैसा आरो बेबादिनो लालाय दैसा, ओरैहाय नाखेदारा, ओरैहाय खोलाहा साम' दैसा आरो गोबां गामि खोलाहा थानाय बे गामिफोरा दिनै नैबे बुहुर एबा निज्ला दैनि गेजेरजों गोबां जोंहा खैफोद सिमानि गेजेरजों दिनै रायजो जानायखौ जों नुदों। दिनैहाय जोङो नैबे बोसोरावनो दिनैहाय जोङो खुनथाम गिदिर गिदिर बाना जानानै थांनायखौ जों नुदों। दाख्लैहाय जोंहा लावख्रिगुरियाव गोबां बेबायदि दैबानाजों हा खुरखानाय जों बेखौ नुनो मोनदों। आरो दिनै फैयै फैयै नैबे लावख्रिगुरिनि साहाजों 4 किल'मिटार 5 किल'मिटार बे साहाजों जोंहा दिनैहाय नैबे 1 नं खुसुं दैसा, 2 नं खुसुं दैसा, लालाय दैसा बे गामिनि साहा गोबां जोंनि भुटाननिफ्राय फैनाय दैया जोंनि बे गामिखौ खुरखानो लागासिनो दङ आरो बे गामिजोंनो दैया बोहैलांगासिनो दङ। थांनाय समावहाय बाहाय एसे माथावरि खोनाय जादोंमोन, बेजों एसे रैखा जादोंमोन। खिन्थु देग्लाय नैबे माथावरियाबो बायनानै बै गामिसिम थांनायखौ जों नुदों। आरो बे गिथावना जे थासारि बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि बिटिआरनि इएम सार रनजित बसुमतारीया मैयानिफ्रायनो बे होबथानायनि, बेखौ दानखेनायनि, बेखौ जावखेनानै गुबुन साइडजों हरनायनि थाखाय खामानिया सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय जोंनि बे ब्लक कमिटिजों लोगोसे जोंनि प्राइमारि कमिटि, बिसिडिसि आरो बे ओनसोलाव थानाय गोबां रायजो राजाफ्रा दिनै बाहाय लोब लोब फैनानै बेखौ होबथानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो निस्सय बेखौ होबथानो हायाबा जा फैबाय थानाय बे गोलाव मोनसे संसार जानाय, बे संसार जानाया निस्सय खैफोद गोनां जागोन बेखौ जों नुदों। आरो जोंहा बे खोलाहा थानाय जोंनि नैबे नाखेदाराजों लोगोसे जोंनि नैबे सान्थिपुर, खुंग्रिं आरो रुनिखाथा बे जायगानि गोबां रायजो राजाफ्रा निस्सय भुगिनांगोन जों बेखौ नुहुरदों। जोङो सरकारनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा दोलोनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे थांनाय बोसोराव थांनाय 2022 मायथाइनि 12 जुलाइआव आसामनि जोंहा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहाय लावख्रिगुरियाव फैदोंमोन। बे दैबानाखौनो नायफैदोंमोन। बे दैबाना नायनो फैनाय समावहाय रायजो राजाजों गोबां खोथा बिथाङा सावरायलांदोंमोन आरो बिथाङा जोंनो मोनसे खोथा होदोंमोन, बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनानै होनायनि दायित्वखौ लादोंमोन। नाथाय जों फैयै फैयै दिनै बोसोरसे बोसोरनै बारलांबाय, नाथाय दासिमाव नैबे होबथानायनि जे बेबस्था, बे बेबस्थाखौ जों दासिमबो नुनो मोनाखै। आङो बेखायनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बिनि सायाव थाबैनो पार्मानेन्ट मोनसे सलुसननि थाखाय राहा लानो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायगोन। लोगोसे बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनांगौ जायोबा जोंहा आरसिसि कमप्लिट बेबादि सिमेन्टनि गेजेरजों दाहालाय खालामब्लासो बिनि सलुसना जागोन, आं बेखौ नुहुरदों। जोङो बुंनो थाङोबा बै निज्ला नैबे ब्रिजनिफ्राय, देवसि ब्रिजनिफ्राय लानानै जेखिनि बाहाय 5 किल'मिटार 6 किल'मिटार बेबादि गोलाव मोनसे जोंनि नैबे थासारिया भुगिनानै दङ। दा बेखायनो बिनि सायाव जाहाथे जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा थाबैनो खामानि मावनो हायोबा मोजां जागोन बेखौ नुहुरदों। आरो थाबैनो बिनि सायाव जाहाथे नैबे वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट बिनिफ्राय नायबिजिर फैनानै जाहाथे बेखौ होबथानायनि जाहाथे बेबस्थाखौ लायो। रायजो राजानि थांनानै थानायनि सुबिदाया जाहाथे जायो, पार्मानेन्ट मोनसे सुबिदाया जायो। बेनिखायनो आङो सरकारनिसिम बेखिनि बाथ्राखौ आङो रायजोनो जानानै आं गुरैयै सरकारखौ खावलायहरनाय जाबाय। जों दिनै नुबाय थादों
नैबे लावख्रिगुरिजोंल' नङा जोंहा जोंनि 14 नं चिरां दुवार समस्टिनि सिङाव बै जोंहा थुक्राझार बुरि जाहार बे जायगायावबो जोंहा गोबां बेबायदि दैबानाजों खुरखा जानायखौ जों नुगासिनो दङ गोबां बेबायदिनो न' बां धोन सम्पति गय खान्थाल थाइजौ बिनि सम्पतिया दिनै सिलिंखार जालांगासिनो दङ आरो बिनि सायावबो निश्चय जोंहा होबथानायनि बेबस्था जानांगोन जों बेखौ नुहुरदों आरो बेराफारसे बे दैबानाजोंनो जोंहा बे खुंग्रिङावबो रुनिखाथायावबो गोबां बेबायदि हानि खुरखानाया सोलिगासिनो दङ बेफोर गासैखौबो जुदि होबथानांगौबा सरकारनि अनसुंथाइ नांगोन आरो सरकारनि बेबस्थानि गेजेरजों बेखौ मावफुंनो हायोब्लासो बे पार्मानेन्ट मोनसे सलुसन जागोन आं बेखौ मिजिं खालामो